जोंनि बेवहाय जयनिं जाफैनो जानाय जि रायजो राजा बिथांमोननिसिम आं गाहाम हामलायनाय बावहरो। दा जोङो जुदि मोजाङै नायोबा आरोखि हाग्रामानि 17 बोसोर आरो नैबे जोंनि 5 बोसोरिया सासन प्रमद बर' सार दैदेननाय UPPL दोलोनि जि सरकार, बे सरकार आरो दलनि नीति आदर्श बेफोरखौ माने जि सरकार बे सरकारनि जि डेभेलपमेन्टफोरखौ नुनानै आरो जोंनि जि नीति आदर्श UPPL दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै बे 40था समस्ति माने नैबे जोंनि क'क्राझार जिल्लानिल' 6था समस्ति नङा, गासै BTR ओनसोलाव 40था समस्तिनिफ्राय गुबुन गुबुन बिबाननिफ्राय गुबुन गुबुन दोलोनिफ्राय आरो गुबुन गुबुन संगठननिफ्राय बिदिनो जोंनि दलनि जि नीति आदर्श जोंनि प्रमद बर' दैदेननाय सार सरकारनि जि उन्नयन डेभेलपमेन्ट बेफोरखौ नुनानै जइन जाबोदों। दिनै नोङो नुनो मोनगोन जे BPF दोलोनिफ्राय बे 17 बोसोर सासनाव जायफोर माने गिदिर गिदिर बिबान लानानै मुस्लिमनि नेताफोर दंमोन, जेनेबा नोङो सासे केबिनेट मिनिस्टार दंमोन आसाम गभर्नमेन्टआव, ओमफ्राय BTC नि डेपुटि चिफ सार बिथांमोना दिनै जेनेबा खाम्फा सारमोन, ओमफ्राय चन्दन सारमोन, बिथांमोना जोंनि दलनि जि नीति आदर्श ओमफ्राय प्रमद बर' सार दैदेननायनि जि उन्नयन आरो डेभेलपमेन्टखौ नुनानै दिनै जइन जाफैदों बिसोर। आरो नैबे समाव नैबे जोंनि सालाकाटि समस्तिनिफ्रायबो अनेक जइन जाबोगासिनो दं। बेल' नङा, आवगायावबो जानानै थांबाय। दिनै नैबे 7 नम्बर वार्डनि जा बुथ केन्द्र दं बिद्यापिठ स्कुल, बेनिफ्राय फ्राय 50सोनि बारा दिनै बेवहाय जइन जाफैदों। बेथ' जोङो दा जाखिनि जोंनि सालाकाटि समस्ति हिसाबै जोंनि दोलोनि जि माने स्ट्रेंथ बेफोरखौ नायनानै आरो जोंनि कर्मिफोरनि जि खामानि मावनाय, जोंनि नेताफोरनि जि खामानि मावनाय आरो 17 बोसोराव जायफोर सासनाव दंमोन 10 बोसोराव 17 बोसोरनि सासनाव दिनै 10 बोसोरानो देरहासादा बेवहाय EM दंमोन। बेनि 10 बोसोर EM थानाय समाव बिथाङा सालाकाटि ओनसोलाव जेबो डेभेलपमेन्ट खालामनो हायाखै। आरो आं सासे डिस्ट्रिक्टनि कर्मि हिसाबै आं सालाकाटि ओनसोलाव समस्ति हिसाबै आंखौ इनसार्ज हरनाय समाव आङो अनेक माने सालाकाटि ओनसोलाव गिदिंदोंमोन, खिन्थु आङो खुनु बिदि मोजां डेभेलपमेन्ट नुवाखै। आरो बिथांनि जि दोलोनि जि कर्मिफोर ओमफ्राय जायफोर बिथांजों थाफाग्रा नेताफोर दंमोन, खिन्थु बिथाङा रावखौबो नायबोनो हायाखै। आरो बेनि थाखायनो दिनै बेनिफ्राय लासै लासै गुगाबोगासिनो दं, बिथाङा हारसिं जानो थांगासिनो दं। बे खेथ्रआव बिथाङा अनेक दुरबल जाबाय। आरो BPF दोलो हिसाबै जों बिसोरखौनो जोङो आसल माने प्रतिद्वन्दि साननानै लादोंमोन। दा जोङो नुनो थांबाय नैबे समाव खिन्थु खुनु जोंनि एगेन्स्टै खुनु कम्पिटिसन गैया। सालाकाटि समस्ति हिसाबाव UPPL आ 100% देरहागोन। फैबाय थानाय समाव UPPL निफ्राय नोंथांमोननि बे समस्तियाव सोरखौ बिजाथि महरै नोंथांमोना? बेखौथ' आङो बारे बारे होनबाय थादों आरोखि। केन्डिडेटनि बेलायाव आं एसे होननो उसुबिदा मोनो, खारन जोंहा जोंनि जि जोंनि UPPL दोलो बेवहाय जोंनि बिराद मोजां मोजां नेता दं। जाहा दिनै प्रमद बर' सार दं, UG सार दं, लरेन्स सार दं, रोनगोरा सार दं, गासैबो जोंनि हाइ कमान्ड दङ बेवहाय। बे हाइ कमान्डआ जेखौ हरगोन जों बेखौ मानिनानै लागोन। ओमफ्राय जों बिदिनो जोंनि केन्डिडेटखौ जों देरहाहोनो सेस्था खालामगोन। टिकेटनि खेथ्रआवथ' बिदि सियर नङा रावबो, नैबे समाव दासिमबो फाइनाल जायाखै। जोंना हाइ कमान्डआ जायखौ हरगोन बेखौ मावलांगोन जोङो।